दिपेन बर'आ फैदोंमोन बिथाङा ससेल' फैनानै आबसु अफिसनिफ्राय किसुमान माने मिडियायाव लेक्सार होनानै थांदों दिनैहाय जों बिनि थाखायनो आन्दोलन नांबाय 50 बोसोरसिम आन्दोलन नांबाय जोंनो हाखौ नांगौ होननानैनो आरो दिनै जों बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जों हाखौसो खोमानानै थांदों रबार बागान औवा बागान गय बागान थालिर बागान थारुन बायदिसिना गायनानै जिउ रुजु रुमु रायजो जानायखौ नोंथांमोना दंस' खालामनो सानदों नामा बिटिआर सरकार हाय हाय आसाम सरकार हाय हाय बीजेपी गो बैक प्रमोद बर' गो बैक बीजेपी सरकार गो बैक प्रमोद बर' गो बैक आदानि कम्पानि जोंनो नाङा दा बेबायदिहाय रागा जोंनायखौ फोरमायदों बासबारि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना मानगेदेर दिपेन बर' सारा फैब्रबनानै माबा बुंब्रबना लाखो जितु आं मैयानि भिडिअआवहाय थार्मेल पावार प्लान्टनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा नोंथांमोननोहाय फोरमायदोंमोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायजोबदोंब्ला बेनि माखासे थार्मेल पावार प्लेन्टजोंहाय माबायदि खहा जाथावना माबायदि इम्पेक्ट लाबोयो जोंनि साराउन्डिंसआवहाय बे ओनसोलाव जिहेतु आं अलरेडि मेनसन खालामदों जे एटलिस्ट 70-80% जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना अकुपेशन हिसाबै आबादखौहाय खेथि बाथिनि सायावहाय बांसिन सोनारो होननानै आं अलरेडि फोरमायदों दा जितु रिपर्ट बिथांमोना फोरमायदों मिडियानि गेजेरजोंहाय जे अराउन्ड 1200 बिगा हा खुन जुगनिफ्रायनो बेबायदि बिथांमोना फोरमायदों गोदो गोदायनिफ्रायनो बेवहाय दिनै बायदिसिना हानि जेंना हा फाट्टा बायदिसिना मोनाखैमोनब्ला नैबेफोरनि सोमोन्दै दिनै बिथांमोना बुंनो नागारनानै दिनै आदानि बायदि कम्पानिनि थाखाय बिथांमोना दिनै सानैसो मानसिफोर लोगो नांनानै माने बिराद गिदिर मोनसे षड़यन्त्र खालामदों अबभियासलि बे मानि थाखाय फैसानि थाखाय ओरैबायदि बाइक साखावलांदों बेबायदिजों मा जानांगौ दा जेनो हक हाइवे सेराव दं नालाय आङो ओके स' बे आदानि ग्रुपनो थाखाय दा 1200 बिगा हाया जुदि दिनै बिथांमोना फोरमायनाय बायदि गय बागान बायदिसिना थारुन बागान खेथि बाथि जियानो हक आबाद मावनानै सोलिबोगासिनो दं रुजुरुमु संसार जागासिनो दं होनना बिथांमोना फोरमायदों दा बिदि समावहाय जुदि सोरबा सानैसो बेक्तिया गावनि बेनिफिटनि थाखाय रायजोआनो दङ जोंजों होननानै जुदि एनअसि लालाबायनानै नंखाय बांखाय बानायनानै सानैसोखौ फैसा दौफ्लानानै थगाय थसि जुदि बे हाखौ दिनै साननैसोनि थाखाय गरनैसो थाखानि लबाव जुदि फाननो सानदोंब्ला साबधान जानाया गाहाम रायजो राजा नोंथांमोन जा थांखि लादों नैबेखौ हगारथारनाङा नङाब्ला बे जोबोद खैफोद आरो कम्पानिनो होनाय माने जिबनावबो आरो नोंनि इयुननि नेक्स्ट जेनेरेशन जाय फैगोन ओरैबायदि आंखालाव गोलैगोन फैसा थाखाया देरसिन नङा नाथाय बिथा जुदि गैयाब्ला नोङो रां आरजिनानैबो बे रांखौहाय लांफानो हानाय नङा नंगौ हाखौबो जोङो जेरावबो लांनो हाया खिन्थु बे हायावनो बै हाखौ लानानैनो दिनै जोंनि गेजेराव गोबां जेंना दिनै बेनि थाखायनो गोबां दावराव दावसि नांलाय खमलाय दैदेनगिरिनि सायाव दैदेनगिरिनि सोंथि बायदिसिना जोंनि गेजेरावनो गोबां बायदिसिना दावराव आङो बांद्राय गोथौयै बुंनो सानाखै जायखिजाया दिपेन बर' सारा दिनै रायजो राजानि फेभाराव खोथा बुंनांगौमोन नाथाय बिथाङा दिनै न' सिङाव अफिस सिङाव जनानै माबा फरेस्ट लेन्ड माबा कास्ट लेन्ड सरकारि हा बायदिसिना होननानै बिथाङा दिनै जि हाखौ रायजो राजाफोरनि मोन्थाय दङमोन जि हानि थाखाय रायजो राजाफ्रा नांथाबदोंमोन जुजिदोंमोन बिथांमोननि जानानै बिथांमोननि फेभाराव खोथा बुंनो नागारनानै दिनै बिथाङा सरकारनि फेभारावहाय नायबिजिरगासिनो दङबा बेनिख्रुइ आरो गाज्रिसिन सिन्थाधारा बा बेनिख्रुइ आरो सोंखारिथावना जाथाय आबसुनि हिस्ट्रियाव आं सानो जायाखै क'क्राझार जिल्ला बासबारि आनसलिकनि गेजेरजों मिरु आफादनिसिम बे रिपर्टिं जादों
आरो बेखौनो सरजमिन तदन्त ग्राउन्ड रिपर्ट कालेक्शन खालामनो थाखाय आसलते बे मा प्रजेक्ट आरो बेजों बासबारि ओनसोलनि रायजो राजा पर्बतजरा साब डिभिजन एन्टायर बिटिआर ओनसोलनि बा काउन्सिलनि सरकार बा जोंनि ओनसोलाव मा मुलाम्फा जागोन आरो बेयाव मा बहायनो नागिरदों बे खोथाखौ लानानै आङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि गासै टीम आरो बासबारि आन्चलिक एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि जोंनि एबसुनि टीम आरो लकेल माखासे जि इन्टेलेक्सुवेल दङ जोंनि वेल विजार्सफोर दङ बिथांमोनजों आङो बासबारि आन्चलिक एबसु अफिसाव सावरायदों। दिपेन बर'आ फैदोंमोन बिथाङा ससेल' फैनानै आबसु अफिसनिफ्राय किसुमान माने मिडियायाव लेक्सार होनानै थांदों। खारन बिथांखौ आं खावलायनो सानदों सुख दुख रायजो राजानि सुखु दुखुखौ नायनोब्ला बे हानि अबस्थाया मामोन एक्चुअली मामोन बे हानि अबस्थाया बेखौ साहस दंब्ला बिथांमोना बे ओनसोलाव फैनानै मानो रायजो राजानाव सोंफैयाखै आरो प्रजेक्टआ जानायनि आगोल जोंनि कयेकजन लकेल लिडार दं उत्तम हाजवारि बिथांखौ आं वार्निं होनो सानो नोंथांमोना जुदि आरो नोंथांजों कयेकजन दङ सेला बेला नोंथांमोनहा जुदि एथबां जायगानि डेभेलपखौ सानोमोनब्ला नोंथांमोना मानो रायजो बे प्रजेक्टखौ लाबोनायनि आगोलाव मानो रायजो राजाजों सावरायाखै नोंथांमोना जवाब होनांगोन बेखौ नोंथाङा षड़यन्त्र खालामनानै बे गामिनि रायजो राजाखौ लिंगाफालाय सानै साथाम मानसिखौ लांनानै गावबुरा सन्थाखौ बदनाम खालामनाया नोंथाङा गनाय नङा दे बेखौ नोंथाङा थाल ला उत्तम हाजवारि नोंथाङा मोजां मावनो नागाराखै बे बाखि रेस्ट थानाय आं दहायबो बुंदों जे बाहाय 2000निफ्राय एसेल' हा दङ बाखि हा रेस्टआवहाय बे माने 1200-1300 बिगानि जिथु बाखि हा दङ बे हायाव जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सोरबा रबार बागान औवा बागान गय बागान थालिर बागान थारुन बायदिसिना गायनानै जिउ रुजु रुमु रायजो जानायखौ नोंथांमोना दंस' खालामनो सानदों नामा नोंथांमोना बिनि सायाव बिबासना गैया नोंथांमोना साननो रोङा नामा सुबुं जिउखौ एथ' बोसोरनिफ्राय 1955 जोंनि बे ओनसोलाव माने जमिनदार आमोलनि आगोलनिफ्राय भारत स्वाधीननि आगोलनिफ्रायनो बे ओनसोलाव रायजो जाफैनाय रायजो राजाखौ नोंथांमोना मा खालामनो सानदों दिनैहाय जों बिनि थाखायनो आन्दोलन नांबाय 50 बोसोरसिम आन्दोलन नांबाय जोंनो हाखौ नांगौ होननानैनो आरो दिनै जों बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जों हाखौसो खोमानानै थांदों बे मानि खामानि बेलाय मा खामानि बे नोंथांमोनखौ जवाब होनांगोन दे आं बेखिनिखौ बुंनांगोन आरो जोङो जोबनायाव बेखौनो बुंदों रायजोफ्रा जोंना एकता दं जों गण आन्दोलनखौ लांबाय थागोन जों साब डिभिजन बिटिसियावबो जों सेक्रेटारियावबो जों आन्दोलन खालामगोन आरो नोंथांमोनहा जुदि बेयावबो जर जबस्ति बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ इनस्टलेशन खालामनो सेस्था खालामोबा खिन्थु जों आयेननि बेबस्थाथिं थांगोन बेखिनिखौ जिहेतु बिथाङा दिनै रायजो राजाफोरजोंहाय सोंखारिनो गोनां जादोंब्ला बे बिथांनि गोरोन्थि बिथांनि कर्मनि थाखायनो नैबे दिनै फिथाइया थायदों होननांगोन आरो बासबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा स्पष्ट खोथा बुंदों दा रायजोफोरनि खोथाखौ जोङो थार गनायनांगौ ना सोरबा सासे व्यक्तिगत लिडारानो हक जियानो हक बेनि खोथाया नंगौ होनना जों गनायनांगौ दिनै बिथाङा रायजोनि थाखाय लिडारबा दिनै रायजोआ अजद दैखांदोंब्ला बे थारैनो निश्चय माबा मोनसे जोबोद गिदिर गोरोन्थि जादों बाखि नोंथांमोना मा सानो नैबेनि फारसे आदानिया फैगोन थांगोन थाखा लांगोन नाथाय बै हाया जे खहा जाना थागोन बै हायाव जे बायदिसिना जेंना नुजाथिगोन बेवहाय बेनि साखाथि खाथियाव थानाय बेसेबांबा किल'मिटार रेडियाससिम बेवहाय खुनु आबाद जानायनि चान्स गैया ओरैबायदि मोनसे पलिउसन क्रिएट जागोन दैनि पलिउसननिफ्राय लानानै बारनिफ्राय लानानै लेन्ड पलिउसननिफ्राय लानानै अयथासार माने नोंथांमोना बेखौ साइन्टिफिकेलि जुदि मोजाङै रिसार्च खालामना नायोब्ला बा सोरबा गोरों नैबेनि सोमोन्दै थार्माल पावार प्लेन्टनि खहानि सोमोन्दै सोङोब्ला A to Z फोरमायगोन बिथांमोना ओरैबायदि गिथावना जिहेतु जोङो मोनसे ग्रिन बिटिआर बानायनो सानदोंब्ला दिनै मानव गेदेर प्रमद बर'नि जि मिशन ग्रिन बिटिआर दिनै प्लास्टिक पेपार दाखोरखौ डास्टबिनाव गारब्लाल' दंफां फांनैसो गायफानायजों ग्रिन मिशन जाया दिनै बिथाङा बै ग्रिन मिशनखौ मुङावल' दोनफ्लानानै दिनै थार्माल पावार प्लेन्ट बायदि प्रजेक्टखौ बहायनानै
दिनै मा ग्रीन मिशन बिटिआर बिथाङा बे खोथाखौ लानानै दिनै नंखाय बांखाय थार्मेल पावार प्लेन्ट बायदि मोनसे पलिउशननि बाहाखौनो जुदि बहायनो सानदोंब्ला बे बिथांनि जि मिशन ग्रीन बिटिआरनि सिमाङा बहा थांखो रायजोफोर नोंथांमोना बेनि फारसे कमेन्ट खालामहर आरो हाजासे बासबारि ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन हगारनाङा नांथाबबाय था नैबेनि फारसे फिउचारनि थाखाय नोंथांमोननि जा स्टेप लादों बे जोबोद बाख्नायथाव लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ' टिल देन स्टे टिउन बाय